माथो आलारि सोलायो? आं दिनैथ' गोथार मंगलबार नङा होमबा? नोंगौमोनथ' बावनासो दं आङो। बेहायनो थांनो होनना फैदों आं। फरायसालियाव थांदो नामा आदाया? हा माथो बेयावनो थांनो होनना ओंखारदोंमोन। फरायसालियाव थाङाब्ला फरायसा गथ'फ्रा माथो बिमा गोमाजानाय दाउसाफोर बायदि सिउ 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 गाबलाबाय थागोन। नोंगौथ' आदा, बेफोर जायखियानो जाथोंसै आदा। दिनैथ' गोथार मंगलबार। नों थांफालिया नामा आंजों आदा? आर'जसिम। थांगोन मानो थाङा जानो? माने नों जेराव जागोन आंबो बेयावनो जागोन, नों जेराव खिगोन आंबो बेयावनो खिगोन। फैथारदे आदा। जागोन थां, नों सिगां थांग्रोल' थां। आं थाबनो फरायसालिखौ बन्द' होनानै होथारबोनि। आलारि ओइ माथो जाखो? मा एसे समायना। हो बहा अर? नै बेहायनो मोदोम गंसे अरानो अर। आंलाय गुबुनावसो अर जोंमारदों सानदों। बे अरा उखुन्दै गैया, बे अरखौ खोमोरनो हाया। हाय गसाइ जुजाइनि अर बायदि रोहो रोहो जोंनायनि अरा लाइमोन फाग्ला गोसोआव। जायो फाग्ला मानोबा हरला बुथार जाला बायो नोंखौ सेराव मोनाब्ला। बुहुमाव जेसेबां मुवा दङ जोंनि अनगायै नांला, जोंनि अनगायै नांला। ओइ माब्ला थांनांगौ बुंदो ना? बहालै? मा बहाहाय नोंनाव? न'आव सोङाब्लानो? सोंनाय मिन्थिया माबार थांनांसिगौ। होमब्लालाय माब्ला थांनो? देग्लायनो फैगौ बैसागुआवनो। देग्लायनि बैसागुआव? मेगननि नोजोरा खर'सिम थाङोबोला
थाङोबोला खर'आव थानाय मैलाया बिखासिम थाङोबोला दौदौ दौसि खालामबायो बिखा बिखो अब्ला गुरलां गुरथाब जालाबायो नोंखौ जेराव मोनाब्ला दौदेसे दौल'आव दौल'दे आंनि असे आंनि असे बे अरा आंनाव जोंदों बे अरा आंखौ बोखांदों बे अरा उखुन्दै गैया बे अरखौ खोमोरनो हाया हाय गसाइ जुजाइनि अर बायदि रोहो रोहो गोसो होनायनि अरा लायमोन माबा गोसोआव जुजाइनि अर बायदि रोहो रोहो गोसो होनायनि अरा लायमोन माबा गोसोआव फैलायबाय नामा बेखायनो थांना जाबायहाय ना जाबाय आं गांनोसै आं बारा गोसो नङाला थांनो हागोन खामानि दंबावोसो हैथ'दो दे देहाय दे जोंबो थांनोसैयानो फरायसालियाव थांनो फैदोंमोन नामा आदा औ माथो आरो नोंखौनो लोगोसे लोगो मोनगौबा इस नङा दे नों गोसो फोथायालारि थारैनो नोंखौ लोगो मोनाब्ला माबा मानि बेगानो गस्ला सिफिनिफ्राय गनाय बायसा मोनलायलाङो आं नोंगौने आदा इस्राम सना आदा जों सानैजोंलाय बिदि बेसेबां रायलायबाय थाबावनो नों बुङोब्ला आं दिनैब्लाबो थांनो हागौ गाबोनब्लाबो बेफोरबायदिब्लाथ' जोबोद मोजांसै खोथा आंथ' जेब्लाबो रेडिखा नों दिनै थाङोब्ला दिनै लाङो गाबोन थाङोब्ला गाबोन लांगोन हा जायखिजाया नोंहा रेडिब्ला दानो दिनैनो दा हराव लांखानोसै जागोन दे आदा नाथाय आं नोंखौबो बुंनेना थानांगौ हा नों नेलायनानै थाफैनाङा जायखिजाया आं सिरि सिरि दा हराव नों उन्दुग्रा न'नि उनथिं जायखिजाया दाउनि सोदोब होगोन अब्लानो नोङो जागोन दे आदा आं दा ना सागुलिया आं दा थांनानै बाकसाव जि जोमखौनो सुहैनोसै थांदो थां न'आवनो नांला ना सागुरनो बेसे जानो ना गाबोननिफ्राय जाबाय थादो जेसेबां हायो एसेबां सिंगि मागुर थांनो बिदिब्ला आदा होनबा थांदोनि आलारि नोंनि लोगोफ्रा दहायनो न'आव सफैजोब्बाय नाथाय नोंहालाय मानो एसेबां गोबाव आं नाखौ मोनबावगोन होनना गुरबावदोंमोन आफा मोनबावगोन होननानै नाखौ गुरबाय थादोंमोन ना हंला मास्टारखौ लोगो मोननानै बाथ्रा सावरायनायाव गोबाव खालामखो नों दिनैनिफ्राय हंला मास्टारखौ लोगो हमनायखौ खोनाबावोब्ला बेनि फिथाइया मा जागोन बेखौ नों मिथिखा मोजां मोननायाव बोराय सेंग्रानि बाथ्रा फैया आफा
मोजां मोननायाव धोनदौलदनिबो बाथ्रा फैया आलारि लाजिनाय मोनाखिसै नों सोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों आलारि हंला मास्टारखौ एंगारनो सानाखै नों हंला मास्टारखौ नागारनो हाया फै हंला मास्टारखौ फिसाखौ मानो एसेबां बुनांगौ जाखो नायल' जाल' सासेल' फिसाखौनो बुनांगौ जाखो नोंनि नोंसाजो आलारिया बोराय हौवा हंला मास्टारखौ बिखायाव बजबबाय आरोबाव माबा सोंबावनो गोनां दं अब्लाबो बुनो नाङामोन नों एसेबां खोनासं दिनैनिफ्राय आलारिया बे न'खरनि नेमखान्थिखौ नागारनानै सोलियोब्ला बिनि गासै दायनि बिबाना नोंनि सायाव बेखौ मिथिखा हंला मास्टार अब्लाबो बुनो नाङामोन ना बुनो नाङा बुंदों आरो बै हंला मास्टारखौ गाथारां होथारगोन साला नै माथो माहाजोन बाबुसो लायो माबोरैलाय ना माबाफोर नेनानै दङ माबोरै माने नोंनोथ' मिथिगौ फंबाय राखेब आंनि नायल' जाल' सासेल' फिसा हिन्जाव आलारिखौ बै साला सैमा हंला मास्टारा मोजां मोनबाय साला बिखौ दाम मोननाय मोनब्ला फुरा संनाय खालामगौमोन आं साला बेथन मोननि मास्टार बिजि फिसा गोबां बिसो बमब्राय मारबाय आबां जाबां सालाखौ होथारलै आं बिखौ ओइ माहाजोन बाबु नों थादोलै आं थांसै माथो राखेबसो लायो माबोरै मोजां मोजाङानो लोगो मोनथाराखै नामा जोंहा अनजालिखौ जेबो बाथ्रा बुंहरथाराखै अनजालिनि बाथ्राया बै आलारिया मोजां सयथिनोबो नोंखौ नेगासिनो दंथारो आलारिया आंखौ नेदों गोबाव जाथारबाय नामा नेगासिनो दंथारो दहायनिफ्रायनो आं बावगारनासो दंथारोमोन बिदिब्ला फंबाय नों थांनो दे आं साइकेलखौ दाब्रायलांथोंसै दे फंबाय बेखौबो अबेबा जाथ्राफोर खालामलांदो दे थां सोरखौ बायदि मोनदों नोङो नोंखौ साला होथारगोन आं बोरै थांदोंलाय नोङो साला हंला नोंखौ दावथारगोन दिनै आं होगोन गारालै आं बबे जाखोलै बियो आया होथारगोनलाय नोंखौ गारथारा नोंखौ लोगो मोननाय मोनब्ला होथारगौमोन साला आंनि नायल' जाल' आसल फिसा आलारिखौ नों मोजां मोनबाय नों आंनि फिसा हिन्जाव आलारिखौ हाबा लानो सानबाय नायथारगोन आंबो नोंनि गोदोना आरो आंनि बे साबांदा
हा मानसियालाय माथो इमावनो गैयालाय आंजों थांनायनि सिगां सोरजोंबा खारफालांग्रोबाय बियो बै खदाल होननाय सेंग्राजों थांफाथारदों जानांगौ बियो आं हले ओरैनो गारनाय फिसा नङा सथिबो नागिरथारो र' थांनो र' दै फाग्ला आइदै आलारि नों बेवहायनो थाबाय थाथ' दे जागोन दे दावराव दावसियाथ' एसे जाखासिगोन माथो खालामबावनो अब्लाबो नों सिरि था बबा बबिया सुथुर गैया नोङो मोनसे खोथा दंना सिरि थाबा सुथुरा गुमुर मोनानो थाबाय थाथ' दे जागोन दे दाब्ले ओइ दाब्ले सिखारनायसाय अर सुखां एसेबां हर गेजेरावलाय नोंहालाय सोरनाव सुनस्रिहैबाय थायो गासिबो उन्दुजोब्बाय उन्दुजोबा नोंखौलाय सोर नेनानै थाबाय थानो बे रनसाय बिमायाबो उन्दुबाय नामा उन्दुबाय बिसोरबो आलारि नै आलारि फै सोर बिलाय सोर आलारि एसे हर गेजेरावलाय बिलाय सोर आलारि सोर नोंलाय एफा हर गेजेरावलाय सासे हौवाजों फैफानोलाय लाजियासै निलाजि लाजिदोङै ओहो लाजिया मानो लाजिनो आलारिया लाजिनो रोंला गुबुन जायगायाव लाजियोमोनब्लाबो बे नखराव लाजिला मानोना आं आलारिखौ नोंसोरजोंनो अराय सम गोरोबना जानो थाखाय लाबोखाबाय मा साथामनि उनावबो आरो सासे रायखसिनि हिनजाव फिसिनो लाबोबावदों ओइ रायखसिनि ओंखारलांगोन ना ओंखारलाङा नोङो हो ओइ समबार बिमा अनसुला बिमा खारबो नै जोंहा हंला मास्टारा आरो सासे रायखसिनि फिसिनो लाबोबावदों बैनो बोरै रायखसि बियो मुलुगनि मुंदांखा बिहारि जग्रा होननानै मिथिनानैबो आरो नों बे न'आव बासो फैबावदों सालि लाजि गैयि नों बे न'निफ्राय ओंखारलाङा मांबार ओंखारलाङो ना लाङा ओइ सालि ओंखारलां बेफोरखौ बखिना जेबो मुलाम्फा गैला जायहा फिसिनो हागोन बिनो लाबोबाय थागोन फिसिनो हागौ फिसिनो हानाय नामखौ लानानैलाय मा जानो फिसा फिसौ गोन्दा गोन्दी दाउ फाराम बायदि सोर साबैसोनो गाननो जोमनो होनो हादों
हा ओइ इसे लासै बुं सोरबा खोनाबा मा जानांगौ जाखो हा सोरबा खोनाब्ला मा जानांगौ जाखो ए नोंहाबो लाजिनाय दङ नोंहाबो गन्थं दङ खोनाथों बयबो मिथिथों हसिग्राव बुंगोन आङो खोनासं आइफोर आफाफोर खोनासं जोंहा अंला मास्टारा सासे हिनजाव लाबोबावदों आरो हिनजाव नायलांफै आइफोर आफाफोर रायखसिनि मोखांखौ ओहो सब होनना बुंदों आं सब मा साब्रै साबा 10 स्नि 8 9 10 जन हिनजाव जनायनि इस्टिमेट दं आंहा मिथिगौ जि साजि दे दिनै हरसेखौ दाउ गन्द्राफोरावनो एरसोनोसैलै गासैबोथ' दरजा फांथेजोब्बाय गाबोन जा जानांगौ जागोन दे थ' फै ओरै फै नोंहालाय मानोथो जिरायफैयाखसै आलासिफोराबा बबेनि जाखो आदायालाय बबे थांदों बाजै रागा आरो दुखुजों एमाव गोलांनानै दं आयै फिसा हिनजाव मानसिफोर फैनायालाय मानोथो गाबगु खुगु थां आदाखौ खिन्थाय थां नै सिखारनायसाय धनसिं फैदों गैया सिखारा आदा मानसिफोर फैदों रायदाव फै मा जादों आंहा मा खैफोद जादों आंनि न'आव मानसिफोरा आंनि न'खराव सोरबा थैनायनि खारजो जानोसो फैदों नामा आदा नोंनि खोन्थाया देद्रायबाय नायल' जाल' सासेल' फिसा अननायनि गेजेरजों फेदेरबाय फोलावबाय लेखाफोरा फोरोंबाय नाथाय बै अनजालि फिसाखौ बै हला मास्टारा गोसोखौ हमथालाय बाहाय गिलिर दा खालाम बेखौनोथ' बुङो बाहाय मानसिया सानो गसाया सिखायो माथो मोसौ गलियाव मोसौफ्रा गाख्रलायबाय थादों रामोनदायालाय बबेयाव थांदों गैया आफा रामोनदायाबो हर गेजेराव खावलिखौ लानानै दैखारलांदों नै नङालायनो खोनानाय बाथ्राया नोंमारगौसो दा फिसा हिनजावखौ लायफिनगोन लायफिनना मा जानो बोराय मानसिनो हाबा हरफिननांगोन सेंग्रा मानसिनो धोन दौलत हरनानै हाबा हरगोन बेयावबोथ' फिसाजोआ गोजोनाबोथ' जानो हागौ बे खोथाखौ बुंनानै आंनि गोसोखौ गोजोन होनो हाया नंखाय सासे हंला मास्टारनो आंनि फिसा हिनजावखौ आं माब्लाबाबो हाबा होनो हाया ओइ फंबाय नों जुदि बे न'खरनि नेरसोनखौ लाखिनो सानदोंब्ला आंनि फिसा हिनजावखौ नों फिदिंना लाना फैफिन नङाब्ला आं दिनैनो फिसा गैया होननानै आं डिक्लेयार होगोन नङा आदा फंसे खोन्थायाव मानो थाबाय थाखो थांनायाथ' थांबाय जानायाथ' जालांबाय दालाय मानोथो थांलाय फैलाय बिबाननि बाथ्राफोरखौलाय सानबावनो जोंनाथ' मोनसे नेमखान्थि दङ रांफोरजोंनो गावदोन मारिनाय दा आलासिफोरा मारिनाय माबाफोर राहा दङब्ला दानो गावदोनखौ मारिलाङोब्ला मोजां जागौमोन आरो अब्लाबो आं बे खोथाखौ
गनायनानै लानो हानाय नङा। जागोन दे गावब्रा आरो आलासिफोर उनाव आं आदाजों सावरायनांगौखौ सावरायसिगोन। दा आं बे फिसानि जुलिनि रिक्सखौ आं लाबाय। बाजै आं आलासिफोरखौ लानानै थांदिनि। आदैमोनाबो थुफादो। आलासिफ्रा थांलायदो दे होमबा गाज्रि दामोनसै। मानो गाज्रि मोनो? दे थादो। मा खालामनो नोंथांमोन? सासेल' फिसामोन। आदाया जाबादि अनोमोन बियो जा बियो बेखौनो आदानिफ्राय मोनोमोन। दुखु आरो फारसेथिं हाखु दाखु जेरैबादि जा लोंहोनांगौमोन हास्लाबाखिसै। बेनिखायनो नोंथांमोना जेबो दासान। जेब्ला फिसाया आलासि गोदान जानो फैगोन अब्ला आं बिनि मुङै 10 लाख रां हरनाय जागोन। फंबाय, नों आंनि फिसानि थाखाय 10 लाख रां दान होनो नागिरदों? नंगौ, सासेल' फिसा। जों बिदा फंबाय सानैबो बे फिसाखौ जेसेबां हागौ एसेबां मदद खालामथारनांगोन। बाजै, नोंबो आलासिफोरनो जाहोनो थाखाय ओंखाम ओंख्रिफोरखौ एसे जगारफोर होहोलांदो। ओंखाम जालायदो दे आलासिफ्रा। ओंख्रिफ्रा लाबोदो। नानि बानलु संख्रिफोर लाबो होलांदो। जारु संख्रि बानलुआबो लाबोफा।